हिन्जावफोराना बे मोननै दुखुखौ सहायनो हाया। बे मोननै प्रब्लेमा हिन्जावफोरखौ माने इसिबां गाबनो ओंखारहोयो दे। दिनै आंनावबो जादों। हानाव थाखुमानो फैदों माने थाखुमानो फैनाया ओरैबायदि हाखु दाखु माने गोसोआव गिनायखौ मोनथिखादों आरो आङो। हाखु दाखु खालामो। ओमफ्राय ओइ आंखौ दोनलां होनो। ओमफ्राय दोनलांनांगौ लामायाबो माजों माइबारिजोंसो आरोना। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियावनो आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। लोगोफोर, बे समाव आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै। मैयानि दिनावहाय आं नोंथांमोननि सेराव मोनसे रशमा ब्रह्मनि मोनसे टपिक आं होदोंमोन आरोना लोगोफोर। बिथाङा थांनाय जुन दाननि 8 अक्ट' खालार खालि खारनानै मिनिमाम 2 मान्थआनो जानो थांबाय आरोना लोगोफोर। दाखालि जितु 5 आगस्ट खालि बिथांखौहाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि बानजायनायाव बा बिथांमोननि मददनि गेजेरजों बिथांखौ न'आवहाय लाबोफिननो हानाय बेफोरबायदि बाथ्राखौहाय होदोंमोन। बेजोंनो लोगोसे आरो बै 8 जुनावहाय माबोरै खारनाय बेखौ लानानै आं दिनै मैयानि दिनावहाय नोंथांमोननि सेराव मोनसे टपिक होदोंमोन। बा सासे सिस्टाराहाय बेखौ दोनखोमा लांखारदों बा सिरि सिरि बिथांखौ न'निफ्राय जानगार होलांनायाव मदद होदों, बेफोरबायदि भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोदोंमोन। नाथाय नोंथांमोना बे मोनसे भिडिअनि क्लिपखौहाय जोबजासिम नायाखै आरोना लोगोफोर। जोबजासिम नायालाखैनो नोंथांमोना मा ओरैबायदिनो जानला मानला माने उन सिगां सानालाखैनो बुजियालाखैनो नोंथांमोना कमेन्टखौ ओरैबायदि लिरनानै हरो आरोना लोगोफोर। गावजों गावनो कमेन्टनि गेजेरजोंबो आरो बुंथिलायदो आरो आंखौबो नोंथांमोना ओरैबायदि किसुमाना जावहरदों आरोना लोगोफोर। जाम्बा लरखौ बेफोरबायदि सिमांसो नुदों मादों। आरो नोंथांमोन लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानैसो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो नांगौ आरोना लोगोफोर, गाज्रि मोनाब्ला। जियानो जा, आरो आं नोंथांमोनखौ गले गले खावलायबाय थागोन दे लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, बिनि उनावसो भिडिअखौ बुजि मोननानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम। आरो बुजि मोनाखैब्ला भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिन। बेफोरबायदि बाथ्राखौ आं सुरुनिफ्रायनो नोंथांमोननि सेरावहाय बुंहोयो आरोना लोगोफोर, बुङो। नाथाय नोंथांमोना मा साननानै दि भिडिअखौ स्किप खालामनानै नायो आरोना लोगोफोर, बुजि मोनासै। जियानो जा लोगोफोर, गाज्रि दामोनसै। बेनि गेजेराव आं नोंथांमोननि सेरावहाय बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनायनि थाखाय आंनिबो गोरोन्थिबो जालांनो हागौ। बेनि थाखाय आं निमाहा बिखायो आरो अलरेडि नोंथांमोननि सेरावहाय। नाथाय नोंथांमोना बेखौबो बुजि मोनासै आरो। मैयानि दिनाव आं जितु रशमा ब्रह्मआ खारनाय आरो माबोरै दोनखारलांनाय बेफोरबायदिनि टपिकखौ लानानै नोंथांमोननि सेरावहाय भिडिअ बानायनाया लास्टाव आं बुंदों दि बिथाङा सिमांसो नुदों जाहैदों होननानै आरोना लोगोफोर। नोंथांमोना लास्टसिम जोबजासिम नायाखै, ओंखायनो बुजि मोनासै आरोना लोगोफोर। जियानो जा, आरो बिनि नेक्स्ट भिडिअ जाबायदि आपडेट भिडिअ सफैगोन, आं नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे होफिननो नाजागोन आरोना लोगोफोर। बिथाङा दि जितु न'आव सफैनानैहाय मा खालामनानै दङ आरो माबोरैहाय बिथाङा बेफोरबायदि गावनि हौवाखौ गारनानै, हौवाजों लोगोसे 9 बोसोर बैसोनि उन्दैसा गथ'खौ बिथाङा गारनानै माबायदि 2 दानखौ माबायदि सिरिबाङै थांनानै थाहैनो हाखो आरोना लोगोफोर। बिथाङा आं बिथांमोननि बेफोरबायदि आपडेट भिडिअखौ आरो फिन खेबसे नोंथांमोननि सेरावहाय होफिननो नाजागोन आरोना लोगोफोर। जियानो जा, दिनैनि भिडिअआ बेखिनियाल'सै। आरो फिन खेबसे बेफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि थाखाय गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय। बेजोंनो आरो जोबथारनायाव, जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो। आरो नोंथांमोना लाइक खालामखांनायनि उनाव मोनसे टपिकखौहाय बावगारा ना लोगोफोर। लाइक खालामखांनायनि उनाव बैयाव जे कमेन्ट सेक्सननि जिहेतु कमेन्ट लिरनायनि सायावहाय मोनसे टपिक ओंखारो, मोनसे पइन्ट, बेयावहाय हाइप होनाय आरो लोगोफोर, HYPE नि बे हाइपखौ नोंथांमोना क्लिक खालामना हो लोगोफोर। जायफ्रानोखि इउटुबार नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना जुदि सापर्ट दंबा बे हाइपनि अपसनखौ आंनो थुना हो आरोना लोगोफोर। प्लिज अननानै आं बेखौल' खावलायो नोंथांमोननि सेराव। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनसिगोन लोगोफोर। बाय बाय।